खुलुमबाय गिबियाव गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बे गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम। आङो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन बेबादिनो गोनां आसामनि मन्त्रि सभायाव BPF आ सामिल जाबाय। माजबाटनि MLA चरण बर'आ मन्त्रि हिसाबै आसाम रायजोनि मन्त्रि हिसाबै दिनै समायखिरा लागोन आरो बिथाङा ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टखौ मोननो हागौ होननानै मोनथिनो मोनदों। दा बियो BJPनि NDAनि देरहानाय मानो UPPL आबो दङ BPF आबो दङ आसाम रायजोनि मन्त्रि सभायाव आरो NDA BJPआ बेखौनो हास्थायखादों। मानो BTC एरियायाव गासै 15टा समष्टि दं MLAनि। दा बे 15टाया जुदि माने मोनजोबनांगौबा बिथांमोना माने NDA जों बिथांमोनखौ BTCनि गासिबो MLAफोरखौ NDA आव दोनजोबनांगौबा UPPL खौबो नागारनो हाया BPF खौबो नागारनो हाया बेनो। दा बेखौनो NDA आ नाजागासिनो दं BJPआ बेनो। बेनिफ्राय काक'पथाराव आलफाया आर्मि केम्पआव रकेट गारहरदों आरो 45 मिनिट गुलिबो थिकसे गावहरदों। बेवहाय आर्मि 7 आघात जादों। माने बिदि जानायनि खारना जाहैबाय इन्डियान आर्मिया म्यानमारनि आलफा सादिननि केम्पआव ड्रनजों आक्रमण खालामदों बावैसो दिन सिगां। बेनिनो प्रतिशोध हिसाबै आलफा सादिना काक'पथारनि सेना सावनियाव माने आर्मि केम्पआव बेबायदि आक्रमण खालामदों। बेनिफ्राय सनानि दामा भारतआव एकेराहे 16 दिन माने 16 दिन बारायगासिनो जोबोद बारायबाय। भारतआव सनानि दामा माब्ला जे खमायफिनगोन बेखौ बुंनो हाया। बेनिफ्राय हाफ्लं जेलाव शेखर आरो अमृत प्रभाया जाहैबाय जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि दायाव बिथांमोनखौबो हमदों। दा हाफ्लं जेलाव बिथांमोनखौ दोननो लांनायाव बेवहायबो जुबिन अनुरागिफोरा हेंथा होदों। बिथांमोनखौबो हाफ्लं जेलाव दोननाङा होननानै बेवहायबो हेंथा होदों। बेनिफ्राय जमेट' जे फुड डेलिभारि खालामो फुड हम डेलिभारि बिथांमोनहा इन्डियायाव बे थांनाय माने 3 दाननि हिसाबाव बिथांमोनहा 65 करोड़ लाब जानो हादों। गाजायाव हिंसा जाबाय थायोब्ला हामासखौ उৎखात खालामगोन होननानै आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ बुंदों। माने हामासआ दा गावसिनि ओनसोलाव जायखौ मोनो बेखौनो बिथांमोनहा मा दायाव मिन्थिया माने सास्ति होगासिनो गावथारदोंबो। दा बेबादि जुदि जाबाय थायोबा डनाल्ड ट्राम्पआ हामासखौ उৎखात खालामगोन होनदों माने सेस खालामगोन होनदों। एसेनोसै गोजोन्थों।